खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 जुलाइ शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। समाजारि बिथिङाव नोंथांनि माना बांगोन, बयनिबो अननाय मोनगोन। वृष राशि। मोनफ्रोमबो खामानिखौ नाजायोब्ला उथ्रिसार जानो हागौ, मोजां सान। मिथुन राशि। माबा खोथाखौ लानानै सोरजोंबा नांलायनो हागौ, सांग्राङै थानांगोन। कर्कट राशि। मुवा बेसादफोर गोमाजानो हागौ, थाखानाय बेसादनि सायाव नोजोर लाखि। सिंह राशि। मावनो लानाय खामानियाव जेंना नुजानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनगोन। कन्या राशि। जेंना जेंसि हाबानिफ्राय बारग'नो हागौ, गोसोखौ शान्ति मोनगोन। तुला राशि। गोसोआरि अहंकार सोमजिनो हागौ, देरसिनखौ मान होनो गोसो गैयै जागोन। वृश्चिक राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। धनु राशि। नोंथांनि मोजांखौ नुना फंबायनि गोसोआव गोजोन फैगोन, मोजां सान। मकर राशि। नखरनि जेंनाखौ लाना जिंगासिनो हागौ, गोसोखौ गोख्रों लानांगोन। कुम्भ राशि। गुबुननि मोजां हाबा मावना बोर मोनगोन, गोसोआव गोग्गानाय फैगोन। आरो मीन राशि। हरखाबै गाज्रि रादाब खोनानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाव एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।